देरहासार बसुमतारि। आङो आरो जोंनि पायनियार गेजेराव एकाडेमि बरमायाव फरायदोंमोन साइन्स स्ट्रिमाव। आङो ओइचएस आनजादाव 93.2% लानानै उथ्रिसारनो हादों। आं सिगाङाव बर' बिजोङै फरायदोंमोन मोनसे गभार्नमेन्ट स्कुलाव। आं सानो सिगाङाव जाय नोङो क्लास 10फोरखौ जाय मिडियामाव फरायदोंमोन, बियो बांद्राय मेटार खालामा। खालि नोङो उनाव बेसेबां नोङो हार्ड वार्क खालामो, बेखौसो बांसिन मेटार खालामो बेसो। आङो आंनि पेरेन्टस, आंनि स्कुलनि वार्डेन्स, टिचार्स, बिसोर गासिखौबो आरो आंनि लोगोफोर, आंनि हस्टेल खाथियाव थानाय आंनि आदामोन, बिसोर गासिखौबो गोजोननाय आङो थाबाय। बिनि थाखाय साबायखर होयो। आङो निट होनानै डक्टरनि जानायनि सिमां लायो। पायनियार एकाडेमि बरमा बाक्सानिफ्राय 91.2% लानानै पास जादों। मा स्ट्रिमाव? Science stream, Boro medium. First of all, I want to thank all of the teachers, staff members for my excellence percentage mark that I obtained. I am very, very grateful to them and they're very, really very supportive and nice and guide with so much love and care that I score 91.2 percentage in this exam. आंथ' दा इन्जिनियारिं लाइन लादों, स' JEE एग्जामखौ क्रेक खालामनायनि ड्रिम दं, स' ट्राइ खालामनो। टिना सरगियारि। आङो निकासि 3 नम्बर दिहिरानिफ्राय फैदों आरो पायनियार कलेजनिफ्रायनो आं फरायनानै 91.2% लानानै आङो उथ्रिसार जानो हादों। मेनलि टिचार, स्टाफ्स, पायनियारनिफ्राय आं बिराद मोजां ट्रिटमेन्ट मोनदों होननानै आं बुंगोन एन्ड सेकेन्डलि आंनि parents for their support and their efforts towards my studies. आं UPSC होनानै सासे IFS officer जानो सानो। खुलुमबाय, आंनि मुङा अनसमा लाहारि। आङो पायनियार एकाडेमिनिफ्राय 90.4 जौखोन्दो लानानै उथ्रिसार जानो हादों। आङो टिचार्स आरो पेरेन्टसखौ होनो सानो।